जेब्लासिम डिआर नाब्ला एबा रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय उदां खालामा एबा गैया अब्लासिम एनएलएफबि हानजाया डिमान्ड आरो इस्युनि सायाव जेबो सावराया। बे गोख्रों बाथ्राखौ बुंदों एनएलएफबिनि गाहाय नेहाथारि एन फानजारि बिथाङा। दिनै उदालगुरि सनाय एनएलएफबि डिजिगनेटेड केम्पआव दिनै नैथि मुंख्लं सान फालिदों। बर' हारिनि थामोनथायनि थाखाय दावहाथिलियाव हाथियार लाना सोमावसारनाय समावबो एनएलएफबिनिफ्राय मुंख्लं जानांदोंमोन बेखौ बयबो मिथिखागौ। दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय सनाय एनएलएफबि डिजिगनेटेड केम्पआव नैथि मुंख्लं सान फालिदों। गिबि मुंख्लं एबा जोंखोल बिथाङा दिनैनि सानावनो आसाम पुलिसनि गुलिजों जिउ खोमानो गोनां जादोंमोन आरो मुंख्लं मान होनानै गोसोखांनानै मुंख्लं सानखौ दिनै फालिनाय जायो। बे हाबाफारिनि गेजेरजोंनो एनएलएफबिनि गाहाय नेहाथारि एन फानजारिया फोरमायोदि डिआर नाब्ला एबा रन्जन दैमारिखौ जेब्लासिम जेलनिफ्राय उदां अखराङाव एबा गैया अब्लासिम एनएलएफबिनि दाबि आरो इस्युफोरनि सायाव रावजोंबो सावराया होननानै बे गोख्रों बाथ्राखौ बुंथिदों एनएलएफबिनि गाहाय नेहाथारि एन फानजारि बिथाङा। बिदिब्ला फैदो दानिया जोंनि खौरांगिरिनि हेफाजाबनि गेजेरजों एन फानजारि एबा एनएलएफबिनि गाहाय नेहाथारि एन फानजारि बिथाङा खौरांनि गेजेरजों मा फोरमायदों जों खौरांनि हेफाजाबजों आबुङै मिथिना लानि। बेखौ लोब्बा लाखिनानै दिनैनि जे हाबाफारि बे हाबाफारिनि गेजेरजों मा फोरमायनो गिबिसिनथाराव आङो मुंख्लं नखर आरो मुंख्लंफोरखौ सेलेक्ट हरो। मानोना दिनै एनएलएफबि आफादा नैथि मुंख्लं सान फालिदों आरो बे नैथि मुंख्लं सानजों लोब्बा लाखिनानै जोंनि एनएलएफबि आफादनि माहारियारि फिरफिलाखौ जोङो आद्रायै बोर होनाय जादों। मानोना बिथांमोनखौ मान आरो सन्मान होनाया जों गोथाङै थालांनाय दावहारु लोगोफोरनि बे गिदिरथार बिबान होननानै आं सानो। बेखायनो जोङो एनएलएफबि आफादा जोंनि माहारियारि फिरफिलाखौ आद्रा बिरहोनाय जादों। बे नैथि मुंख्लं सानखौ उदालगुरिनि सनाय एनएलएफबि डिजिगनेटेड केम्पआव फालिनायनि अनगायैबो जोंहा हरैहाय सोनाबाव क'क्राझारनि सान्दामारि एनएलएफबि डिजिगनेटेड केम्पआवबो बेखौ फालिनाय जादों। दा आं दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों बेखौनो सरकारखौहाय डिमान्ड खालामनो सानो जे जोंनि जि समस्या बे समस्याखौ जेसेबां हायो एसेबांनो समाधान खालामनो हाथों आरो लोगोसे जेलाव थानाय एनडिएफबिनि फाउन्डार चेयारमेन रन्जन दैमारि सार बिथांखौ थाबैनो हगारनानै होनांगौ। मानोना एनएलएफबिनि जि समस्याफोर दं एनएलएफबिनि जिफोर डिमान्ड्सफोर दं बे दाबि दावाफोरखौ जोङो रन्जन सार बिथांखौ लाफानानैसो जोङो सावरायनो होननानै जोङो जेब्ला हाग्रानिफ्राय फैजेनदों अब्लानिफ्रायनो जों बुंबाय थादों। दा बेखायनो जेब्लासिम रन्जन सारखौ बख'वा जेब्लासिम रन्जन सारखौ रिलिज खालामा अब्लासिम जों एनएलएफबि आफादा दायो जेरैबायदि दं बिदिनो थाबाय थागोन आरो बिथाङा गैयाब्ला जोङो जोंनि डिमान्ड्स आरो जोंनि इस्युनि सायाव जोङो सावराया। एनडिएफबि एनएलएफबि एनडिएफबिनि मोनफ्रोमबो फ्रेक्सन बिथांमोननि जिथु समस्या बे समस्याखौ सरकारा दासिमबो सुफुंनायखौ नुवाखै। दा एनएलएफबि जोनोम जानायनि आन्दोआव गुबै जाहोना बेफोरनो। दिनै एनडिएफबिनि माखासे समस्याफोर एनडिएफबि हिसाबै मोनब्रै फेक्सन बे मोनब्रै फेक्सननि समस्याफोरा दिनैसिम आबुं जायाखै। दा बेफोरखौ नोजोर बोनानैनो एनएलएफबिया दिनै आखायाव फिन आरो हाथियार लानानै सोमावसारनो गोनां जादों। दा जोङो बेखौनो खावलायनो सानो एनएलएफबि आफाद हिसाबै जेसेबांनाखि बर'नि समस्याफोर दं आरो बर'नि मोनफ्रोमबो आफादनि जाफोर डिमान्ड्सफोर दं बेफोरखौ सरकारा जुदि हायोब्ला सानसेयावनो सुफुंनानै होनो हायो। नाथाय गोसो जायोब्ला सानसेयावनो सुफुंनानै होनो हायो। नाथाय बिथांमोना जों बर' जाथिखौ लानानै आरो जोंनि माखासे माहारियारि आफादफोरखौ लानानै माने गावसोरनि पलिटिकेल लाभालाभनि थाखाय बाहायबाय थानायखौ जोङो नुनो मोनबोदों। दा जों बर' जाथिखौ आरो जोंनि आफादफोरखौ जाहाथे पलिटिक्सनिफ्राय गोजानाव दोनो नांगौ जायोब्ला बाहायनाय नाङा जायाब्ला बर'नि इस्युफोरखौ बा बर'नि समस्याफोरखौ सावरायो जों बेखौ लुबैया। दिनैसिम जिहेतु मुंख्लं जानानै थांबाय एनएलएफनिफ्रायबो बे मुंख्लं जानायफोरनि थाखाय सरकारनिसिम अनसुंथाइ होनायखौ जों नुनो मोनाखै। बे समाव मा आं बुंखांबाय समस्याया जोबनानै थाङाखै। दा आङो सरकारखौ गोख्रों खावलायनो सानदों बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों मोनसे जोंहा मुंख्लंफोरनो अनसुंथाइ होनाय बे अनसुंथाइखौ जेसेबां हागौ एसेबांनो गोख्रैयै होनानै बिटिआरनि मोनसे दफाखौ इमप्लिमेन्ट खालामनायखौ जों लुबैदों। गिबिसिनथाराव जुदि मुंख्लंफोरनो अनसुंथाइ होनायखौ मावफुङोब्ला जोंहा एनएलएफबि आफाद हिसाबै जोबोद गोजोननाय दङ आरो जोङो बेफोरखौनो डिमान्ड खालामखादों एनएलएफबि आफाद हिसाबै। जोंहा गिबिसिनथाराव दङ एनएलएफबिनि डिमान्ड हिसाबै रन्जन दैमारिखौ गनाय लोगोसे जोंहा बिटिआर एग्रिमेन्टनि दारै एरिया एक्सटेनसन जानाय बे एरिया एक्सटेनसना दिनैसिम जानानै थाङाखै। जोंहा आसामनि
चिफ मिनिस्टार बिथाङा ओरैनो भारबेलि बुंनानै होबाय जे बिटिआरखौ ओरै सिमासिम बारायना होबाय नाथाय जोङो रिटेन भाबै नटिफिकेशन गेजेटावहाय जों नुनो मोननाय जायाखै दा जुदि गमामायैनो बारायमारबायब्ला जोंनि गेजेरावहाय नटिफिकेशन गेजेटनि गेजेरजोंहाय फोरमायनानै होदों बबेनिफ्राय बबेसिम बारायदों अब्ला जोङो मिथिनानै मोनगोन आरो बेवहाय जुदि जोंहा गोजोननाय गैयाब्ला जोंनि दावहाया जोबनानै थांनाय नङा। सोलोंथाइ बोसोर 2023-24 नि थाखाय फरायसाफोरनो गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स कलेजआ। क'क्राझार सहरजों नांजाबनाय हाब्रुबारियाव थानाय बिटिआरनि गंसेल' डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव दायो फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो। फरायसाफोरा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स.in वेबसाइटआव थांनानै मुंखौ थिसननो हागोन। 12 थाखो उद्रिसारनाय फरायसाफोरा बेचेलर अफ फाइन आर्ट्स, बेचेलर अफ मिउजिक आयदानि थाखाय मुं थिसननो हागोन। बे सरकारि कलेजाव मोजां सोलोंथाइजों लोगोसेयैनो हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफोरा क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजाव गोदानै मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नम्बर 9084292451 आरो 9365491257 आव थोंजों सुलाद लानो हागोन।